गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गानाय खौरां लानानै फैदों। बे बादायलायनाय मुगायाव गुबुन गुबुन हारिया जौगानाय बायदि आथिखालाव बर' हारिनि फिसाफ्राबो फरायनाय गेलेनाय बायदि गासैबो बिथिङाव जौगालांगासिनो दं। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि बर्मा इम्पायार एकाडेमि फरायसालिनिफ्राय 4 फरायसाया नेट आरो ICAR एन्ट्रेन्स एग्जामाव उथ्रिसार जानो हादों। नंगौ, बाक्सा जिल्लानि बर्मा इम्पायार एकाडेमि फरायसालिनिफ्राय थांनाय मैया फोसावजालांनाय नेट आरो ICAR एन्ट्रेन्स एग्जामाव 4 बर' फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हानाया थारैनो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां लाना फैदों। 2024 मायथाइनि नेट एन्ट्रेन्स एग्जामाव जफेश्वर ब्रह्मआ 460, मोनसिं रामसियारिया 437, गेरेमसा बरजुवारिया 411 नम्बर लानानै आरो ICAR इन्दर लाहारिया उथ्रिसार जानो हादों। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसो बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 668088 78 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।